आदसा लोगोफोर बेयाव भिडिअ नोंथांमोना साख्रिनि रादाब नुनो मोननाय जागोन। जायफोरा साख्रिनि रादाब नेनानै दं बिथांमोनहा नायना लाब्लानो जाबाय। बे जाहैबाय पार्मानेन्ट जबनि थाखाय नोंथांमोना बाहाय नुनो मोन्दों फारियै डिटेल्स नोंथांमोननो खिथालांनो आखायाव लानाय जादों। बाहाय नुनो मोन्दों फार्स्टआव नोंथांमोना सैनिक स्कुल गवालपारायाव दानाय मुंदांखा आसामनि सैनिक स्कुल बेयावनो साख्रिया ओंखारनाय दङ। ओमफ्राय बिनि लास्ट डेटआ जाहैबाय 15/07 अर्थात 4 जुलाइआव एडभार्टाइजमेन्ट ओंखारदों। बेनिफ्राय 21 डेज होनाय जादों। आफ्टार 21 डेज 4 जुलाइनिफ्राय 21 डेज माने 21 दिननि गेजेराव एप्लाइ खालामजोबथारनांगोन होननानै बुंदों। नाथाय बिनि थाखायनो आं हमहरनानै 15खौ लानाय जादों। बेनिफ्राय केटेगरिया जाहैबाय पार्मानेन्ट जागोन। बेनिफ्राय एप्लाइआ जागोन नाथाय अफलाइनसो। दा माबोरै खालामनांगौ मोनलांगोन। बेनिफ्राय जाहैदों फार्स्टआव नुनो मोन्दों लवार डिभिजन क्लार्क पस्टनि जामा लवार डिभिजन क्लास मोननै पस्ट दङ। 18निफ्राय 50 इयार्सनि खालामनो हानाय जागोन। पेआ जाहैबाय 19,900। बेयो जाहैबाय जोंनि स्टार्टिं जब स्टार्टिं सेलारि। बेनिफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसना मेट्रिक पास जाबानो जागोन। बेनिफ्राय टाइपिं स्पिड थानांगोन एटलिस्ट 40 वार्ड्स पार मिनिट। बेयाव इंलिसानो जा जेखियानो जा मेनसन खालामनाय जायाखै। जायखिजाया टाइपिं स्पिडा 40 वार्ड्स जानांगोन पार मिनिट। बेनिफ्राय मोनसे दंबावो पस्ट बे जाहैबाय नैबे TGT कम्पिउटार साइन्स एन्ड IT मेनेजार। बेयाव पस्टआ मोनसेल'। बेयाव 21निफ्राय 40 इयार्ससिम मानसिफ्रा एप्लाइ खालामनो हानाय जागोन। 22,000 मोनगोन पार मान्थ। इडुकेसनेल क्वालिफिकेसना BSc कम्पिउटार साइन्सआव नङाबा BCA BE इन कम्पिउटार साइन्स। बेनिफ्राय बेचेलर अफ IT नङाबा ओमफ्राय बेयाव मोनसे गोसो होनांगौआ जाहैबाय जायफोर बेफोर फरायजोबनाया जायफोरा क्वालिफिकेसना मिलायदों नाथाय 60% मार्कस मोननाय जानांगोन होनदों। बेनिफ्राय नोंथांमोनहा नैबेयाव गोसो होनांगौआ बे मोनसे जायफोरा नोंथांमोना गोसो एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोननि थाखाय बियो नायथारनांगौ। नैबेयाव नोंथांमोनहा डाइरेक्ट साबमिट खालामहैनांगोन अफिसाव। माबायदि लिरनांगोन नैबे फार्स्टआव नोंथांमोना एप्लिकेसननि सिगाङाव लिरनांगोन। बेयाव स्टेन्डार्ड फर्मावनो जाहैगोन बियो टु प्रिन्सिपाल सैनिक स्कुल गवालपारा आसाम जेरै लिरदों बिदि लिरबानो जाबाय। बेनिफ्राय डकुमेन्टआ हरनांगोन पासपर्ट साइज फट'ग्राफ मोनसे एटास्टेड कपि एटास्टेड लानाय माखासे मार्कशिटखौ एटास्टेड नांगोन एड्रेस प्रुफ होनांगोन कास्ट होनांगोन कास्ट सार्टिफिकेट बायदिसिना जेखुनु डकुमेन्टस दं नोंथाङा बेखौ हरजोबनांगोन। बिनायाव गैयाब्लाबो कास्ट आरो एड्रेस प्रुफ बेखौ नोंथांमोना हरथारनांगोन। बिनिफ्राय एटास्टेड लानाय जानांगोन होनदों। बेनिफ्राय पे दङ एग्जामिनेसन एप्लाइ खालामनायनि फिस दङ बाहाय दङ नोंथांमोननि थाखाय LDC माने लवार डिभिजन क्लार्कनि थाखाय 500 ड्राफ्ट खालामनानै हरनांगोन ब्लेंक ड्राफ्ट दाननानै हरनांगोन। बेनिफ्राय ₹300 बे जाहैबाय TGT उननिमोन। बे जाहैबाय नाथाय मोनसे गोसो होनांगौआ नन रिफान्डेबल। एग्जामाव फेल जाबाबो पास जाबाबो नोंथाङा बेखौ फैसाखौ मोनफिननाय जानाय नङा। मोननै LDCआव जाहैबाय नोंथांना 500 ओमफ्राय TGTआव नोंथांना LDC 300 बे 300 मोननै बेयो जाहैबाय बेंक ड्राफ्ट दाननानै हरनांगोन। बेंक ड्राफ्टआ दानहरनांगोन स्टेट बेंक अफ इन्डिया मरनयनि मुङाव स्टेट बेंक अफ इन्डियायाव दाननानै हरनांगोन। बेनिफ्राय बिसोरनि क'डआ जाहैबाय नैबे 9148 क'ड नाम्बार 9148 बेखौ नोंथांमोनहा दाननानै हरनांगोन। आरो नोंथांमोना अफिसियेल एडभार्टाइजमेन्ट नायनो गोसो जादोंब्ला आरोबा नोंथाङा एप्लाइ खालामनायनि गासैबो डिटेल्स नायनो लुबैदोंब्ला नोंथाङा गुबुन मोनसे वेबसाइट नुनो मोनगोन। बेखौ डिसक्रिपसनाव हाबबानो जाबाय। डिसक्रिपसनाव गोबां गुबुन भिडिअजों लोगोसे बेखौबो नुनो मोननाय जागोन। डिसक्रिपसनाव हाबनानै खनसे नायलांबाव नोंथाङा अब्लाना मिथिनो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय भिडिअआ दिनै माबायदि जाखो नोंथांमोना साख्रि जुदि नांगौ दंबा दानि भिडिअखौ लाइक खालामनानै होदो। चेनेलाव दासिम साबस्क्राइब खालामाखै खालामनानै ला आरो नटिफिकेसन बेल फैबा थुनानै हो। दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।